नैजिथाम खालार खालि साराव बर' सारा फैगोन दा बेनि सायाव मा फोरमायनो? गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। बेजों लोगोसे जोंहा 23 आगस्टआव जिहेतु बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा फैगोन, बेनि सायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जिहेतु जोंनि प्रमद बर' सार बिथाङा बिटिआरआव हाबसनजानाय हिसाबै गोबां बाथ्रा फोरमायलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आद्रा थानाय माखासे खामानिफोरखौ मावफुंनायनि बाथ्राफोर बिबुंथि लाखिलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जेंना जेंगोना जिहेतु जोंनि ओनसोलनि माखासे परिस्थितिफोर दङ बेफोरनि बागै गोबाङैनो गुवारै फोरमायलांगोन आरो बेजों लोगोसे जिहेतु फैबाय थानाय 23 आगस्टआव जिहेतु सारजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैगोन आरो बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लागोन। बेजों लोगोसे जिहेतु जोङो बिटिआरआव हाबसननाय लोगो लोगो रौता समस्तिजों बुजाबफानाय, बे बुजाबफानायजों लोगोसे रौतानि इएम सार डक्टर निलुत स्वर्गियारि सार बिथाङाबो बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जिहेतु सारमोन बाहागो लाफैनायाव आं गामिनि रायजो राजाफोरखौ लोब लोब गोबांखौनो आङो बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। जिहेतु जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां खोथा गोबां बाथ्रा फोरमायलांगोन। बेजों लोगोसे जिहेतु जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप आइजो आफादफोरनि जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनखौ आं खावलायहरो जिहेतु जोंनि अनसाय बिथांखि आसनि बै आसनिफोरनि बागै सारा गोबां गुवारै बाथ्रा बुंलांगोन। माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो आद्रा थाबावनाय माखासे बाथ्राफोरखौ हयथ' मोजाङै मिथिगोन आरो बुजिलांगोन। बेजों लोगोसे आरो सारा बेनि फोसावदिं मेलाव फैनायजों लोगोसेनो गोबां माखासे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरजों सावरायलांगोन आरो जिहेतु धोरोमगुरु आरो अंगनबादि कर्मि आसा कर्मि बिथांमोनजोंबो लोगो हमलायनायनि बाथ्रा बिथाङा बुंदों। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै नैबे सोरां हाइ स्कुलनि उदां गेलेग्रा फोथाराव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गासैखौबो बिश्वनाथ जिल्ला UPPIL राजखान्थि दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि जानानै आं गासैखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो बड'लेण्ड बुब्लि बे समाव नायगिरि गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट UPPIL सेलनि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानानै खावलायगोन। जोंहा नैबे सोरां गोजौ नदुवार हालामनि सोरां गोजौ नैबे फिल्डआवहाय 23 थारिखआवहाय नैबे मासनि ब्रैथि दाननि 23 थारिखआव जोंहा प्रमद बर' सारआ बेयावहाय फैगोन। बे समाव आं बिथां फैयोब्ला आं खावलायदों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांखिनि मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसेनो नैबे ओनसोलाव जे बिथाङा फैगोन, जे बिथाङा पलिटिकेल दा सोलिबाय थादों, ब्रैथि दाननि केम्पेइना सोलिबाय थादों। थ' बे समावहाय बिथाङा बेनि बागैनो बेयाव जोंनाव फैगोन। बिथांजों लोगोसेनो जों दा एटाचमेन्टआव दङ हिसाबै रौता समस्तिजों एटाचमेन्टआव दङ हिसाबै रौता समस्तिनिफ्रायबो गोबां बेयावहाय जोंहा EM डक्टर निलुत स्वर्गियारि साराबो बेयाव फैगोन आरो लोगोसेनो गोबां मावथि दलनिनो गोबां मावथि सोद्रोमा बेयाव फैगोन, जोंनि गेजेराव फैगोन। थ' साबायखर बावदों बे समावहाय जों इउथ सेलनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउथ सेलनि जानानै। थ' बेवहाय आं खावलायगोन जिहेथु जे बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव नुफैगोन, जोंनि समस्याफोरखौ नुगोन। थ' बे समस्याफोरखौ नुलांनानै बिथांमोना जोंनो मा अभिजित आरो मा जों उसुबिदायाव गोग्लैना दं बिथांमोना जोंखौ नुलांगोन आरो जों मा थासारिजों जों मोगा मोगि जानानै दं बिथांमोना जोंखौ नुलांगोन। थ' आं बेखायनो मोजां मोनदों, बेखायनो आं वेलकाम खालामदों जे बेयाव जोंनियाव फैनांगौनि गोनांथि दं होननानैबो जों सानदोंमोन। जिहेथु जोङो 20 थारिखआव जों बिथांखौ मोननो थांगासिनो दङ। बेनि थाखाय आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउथ सेलनि जानानै आं बयखौबो बाहागो लानो थाखाय, मैखोमै बाहागो लानो थाखाय आङो खावलायबाय। जों बेयावहाय गासै जोङो बेयावहाय जायगाखौ नायनानै, एरियाखौ नायनानै जोङो बेवहाय 6-7 रोजा जोङो बेवहाय गेदारिं जागोन। जोंनि दोलोनिनो बेवहाय जोंनि मानसियानो बेयाव गेदारिं जागोन। थ' बेखौ जों आसा खालामदों बिनि बांसिनबो जानो हागौ। जों बेखौ आसा खालामदों जिहेथु जोङो बेखिनि केपासिटिखौ बानायदों, जिहेथु बेखिनिखौ जों फैगोन होननानै जोङो दिनैनि थारिखआव बुंनो हायो। खालार खालि गिबि खेबै प्रमद सारा बेयाव जोंनि बिश्वनाथआव गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब एबा खौरांगिरि नोंथांमोनखौ जों
बिश्वनाथ जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै बरायग्रोनाय थाबाय। दा जोंहा गाबोन सानसे थानानै समफोर अर्थात 23 सेप्तेम्बर खालि जोंहा प्रमद बर' सारा राजखान्थिया जिहेतु जोङो बिटिसिआव हाबनानै गेलेनो मोनसिगोन बा जोङो बिटिसिआव हाबबाय जोङो भट होनो मोनसिगोन बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जोंखौ सोनानै लाबाय। बिनिखायनो जोङो मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ बिटिसिनि चिफ जानानै आरो बर'नि राजखान्थि दैदेनगिरि जानानै बिथाङा जेबायदि सहाय खालामबाय जोंखौ सोनानै लानो हाबाय जों रोजा रोजा साबायखर बावदों। आरो लोगोसेनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' सार बिथाङा जोबोद दुखु खस्थ' सहायनानै बिथाङा गावनि हान्जाखौ लानानै जिबायदि हर सान खस्थ' खालामनो हाबा मावना होबाय बिनि थाखाय बिथांखौबो साबायखर बावदों। आरो लोगोसे जाय बिथांमोना बे एकर्डखौ खालामनायाव सिगनेटरि हिसाबै बाहागो लादोंमोन बिथांमोनखौबो जों गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरदों साबायखर बावहरदों। दा जोंहा समफोर 23 अक्ट' खालि मानाव गेदेर प्रमद बर' सारा जोंनि नैबेयाव इलेक्सननि मोनसे प्रसार अभियान हिसाबै बिथाङा सफैसिगोन। आरो बिथाङा अकल इलेक्सन प्रसार होननानै नङा जोंजों रायज्लायनो गोनां बिथाङा दङ रायजोजों माखासे बाथ्रा बुंनो गोनां दङ। मानोना हा हुनि जेंना बिश्वनाथ जिल्लानि बेखौबो प्रमद बर' सारनि दैदेननायाव मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि दैदेननायाव दिनै बिश्वनाथ जिल्लानि हानि जेंनाखौ फोजोबनानै होबाय। आरो बेबायदिनो सनितपुर जिल्लायाव बे जेंनाखौ फोजोबबावनांगौ दं। आरो बेबायदिनो जोंनियाव जिहेतु समस्ति दानांगौ दङ 40थानिफ्राय 60था समस्ति दानांगौनि बाथ्रा दङ। आरो बे समस्तिखौ दायोब्ला जोंनि गासै गामिफ्रा हाबजोबनांगौ दङ आबुङै। आरो आबुङै हाब्लासो जिहेतु समस्तिखौ दाफुंनो हानाय जागोन। दा बिनिखायनो बे गासै माखासे दफाफोरखौ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना दायथ' दङ। दा बिनिखायनो बिथाङा फैगोन फैनानै राजखान्थि बा अराजखान्थि मोनफ्रोमबो बाथ्राखौ जाथिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै आबुङै मावफुंनो थाखाय बिथाङा सफैगोन। जोङो बिथांखौ बरायहरबाय आरो बिथांजों लोगोसे जोंनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो बायदि बिबानगिरि बिथांमोनहा मिरुनिफ्राय लानानै आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय लानानै बिथांमोना सफैगोन साफ्रोमखौबो बरायहरदों। आरो जोंनि जि बिश्वनाथ जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिबानगिरिजों लोगोसे बे जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनखौ ज' फैनानै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। आरो बिथांमोनखौ जेंना सुस्रांनायाव आरो गोहो गोरासिन खालामगोन बेखौ जोङो दिनैनि दिनाव रायजो राजानिसिम खावलायहरदों। आरो फैनायाथ' मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा फैगोन आरो बिथांजों लोगोसे जोंनि मिरुनि बिबानगिरिफ्रा फैगोन। आरो जों मिथिगौ जोंहा कालसारेल बर' सावथुन मुलुगाव बिबान लानाय बिथां फैलाजे बरगयारि बिथांमोनाबो दङ। जोंनि मिथिनायाव बिथांमोनाबो जोंनिसिम सफैगोन होननानै जों दासिम मिथिनानै दंथ'यो।